कि हाया त लास्लागिसो निकि सब बुखार अकमान पलाय गलसै हेलो लोगोफोर चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम फेसबुक पेजखौ फल' खालाम दे लोगोफोर नेहरू पार्क बियो नेहरू पार्कनिफ्राय एसे माने हावा जादों दिनैहाय कास्टमार एसे खम नालाय ओंखायनो एसे बेरायदों आरो जायगाखौ लोगोफोर साबस्क्राइब दा बाहाव साबस्क्राइब खालाम दै लोगोफोर जायगाया ओरैबायदि माने समायना सोरगिदिं माने बरिया हारियालि माने नुयो आरो ओमफ्राय नोरै रेस्टुरेन्ट भितराव ओरैबायदि समायनाथारना लोगोफोर देहे अकमान मय खाम की কৈছে আপি नहीं सिपुस हुई आप लड़की देखो इतना थोड़ा सा दिया मेरे को थाइजौ जादोंमोन लोगोफोर बै हिन्जावसानिफ्राय बिराद गोखै ओरैबायदि माने खुगानो बोरैबा नांलायबाय आरो ओमफ्राय लोगोफोर सिगांनि भिउखौ एसे नायदो जि बरियाथार niri रेस्टुरेन्ट बेनो खामानि मावो ओमफ्राय सिगांथिं जाबाय कटन कलेज कटन इउनिभारसिटि लोगोफोर ओरैबायदि साफा साफा ना जायगाफोरा ओमफ्राय नेहरू पार्क बे खाथियावनो ओमफ्राय बिदिनो माने दिनै कास्टमार एसे खम ओंखायनो आङो भिडिअफोरखौ बानायदों आरो लोगोफोर नायलाय सिगांथिंजाय दिनैनि ब्लगा बेखिनियानो माबोरै नांदों लोगोफोर कमेन्ट सेक्सनाव बुंहर ओमफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लाइक खालाम शेयार खालाम फेसबुक पेजखौ फल' खालाम